मा जाहोनाव दिनै APSCआव बर'नि जे बर' रावजों कुइसन पेपारखौ मा जाहोनाव दाननो हाया गासै सिस्टेमा एडुकेशननि जि सिस्टेम बे सिस्टेमखौनो दिनै इन्डिया बा भारत माने आसाम गभर्नमेन्टआ सोलायनांगौ बर' रावखौ APSCआव थिसननांगौ बर' रावखौ APSCनि कुइसन पेपाराव थिसननांगौ बर' रावखौ APSC कुइसन पेपाराव थिसननांगौ थि समाव बिजाब मोननांगौ आच्छा मा जाहोनाव दिनै APSCआव बर'नि जे बर' रावजों कुइसन पेपारखौ मा जाहोनाव दाननो हाया जिहेतु बर' रावा 8th शेड्यूलआव रेकगनाइज मोनसे लेंगुवेज जोंनि आसामनि एसोसिएट लेंगुवेज दा बे हिसाबै जे दिनै APSC UPSCआवनो जा बा APSCआवनो जा जे मा कारनाव जेनेबा बर' सोंथि कुइसन मानो खालामनो हाया मा जाहोनाव थारमाने मा नेग्लिजेन्सि दा जेखौ बुंनो नागिरो खालि जोंखौ खालि बर'फोरखौ नेग्लिजेन्सि जे जोङो बर'फोरा बर' मिडियाम फरायनानै जाहाथे बै APSC बा UPSC एग्जामफोराव जाहाथे फेल जायो कारना बिसो दा ओंखायनो आसाम सरकारा मानो बारंबार बर'फोरखौल' नासाय नागिरो दा बेखौ जोङो माने दुखु मोनो जोङो बर' हिसाबै जोङो जोबोद दुखु मोनो जोंनि फरायसाफ्राबो जोंखौ गोबां दुखुजों फोरमायदों दिनै पेपार लिक जानायनि सारा इन्डियायाव जिहेतु सोमावसारदों थिग बिदिनो जोंबो बुंगोन जे आसामावबो थांनाय समफोराव गोबां बोसोरफोराव मा जादों पेपार लिक जादों दा बे पेपार लिकफोरा आसामावबो बन्द जानांगौ आसामावबो बन्द जानांगौ आरो बिनि माने बेबस्थाखौ गोख्रों मोनसे बेबस्था जाहाथे आसाम सरकार भारत सरकारा लायो दा बेखौ जोङो खावलायदों बे मेम'रेन्डामनि गेजेरजों जों खावलायदों आरो लोगोसे मा दिनैबो जुदि आसामाव जोङो थानानै दिनैबो जुदि 5G मुगायाव टेक्न'लजि मुगायाव जुदि मास्टरनि थाखाय बिजाबनि थाखाय संग्राम खालामनो गोनां जायोब्ला नङा होमबा मानो जादों बियो दिनै बिराद एडभान्स जाबाय दुनिया गोबां माने जौगाबाय बिनि उनावबो दिनै आसाम सरकार भारत सरकारा जोंखौ मा खालामदों जोंनि रावखौ जेरै माने जौगाहोनाय फेहेरनाय रैखाथि होनायाव जेबायदि बेबस्था लानांगौ बे बेबस्थाखौ लानायखौ जों नुवाखै खारन जों नुदों दिनै फरायसाफोरा खमिलांनायनि जाहोना मा एकदम थोंजोङै बुंनो थाङोबा फोरोंगिरि आंखाल खारन फोरोंगिरि सासे बा सानैल' मोनसे LP स्कुलाव थायोब्ला मोनसे फरायसालियाव जुदि साइन्सनि टिचारानो गैयाब्ला बे फरायसालियाव बोरै गार्जेनफोरा माने गावनि फरायसाखौ दैथायहरगोन दा ओंखायनो मा जादों प्राइभेटाइजेसन जाजोब्बाय प्राइभेटाइजेसन दा जों मिथिगौ जे प्राइभेट स्कुलाव जेसेबां लाख फरायसाफोर दङ बे लाख फरायसाफ्रा जुदि गभर्नमेन्ट स्कुलाव फरायोब्ला बे गभर्नमेन्ट स्कुला बोरै बायनानै थांनो दा जोङो ओंखायनो दायखौ बुंदों जे जोंनो एभेलेबल टिचार नांगौ एभेलेबल साबजेक्ट वाइसआव टिचार नांगौ दानि जुगावबा मेथ्सनि थाखाय बेलेग इंराजिनि थाखाय बेलेग बर' रावखौ फोरोंनायनि थाखाय बेलेग आलदा होनांगौ खालिल' मा बिजाबखौल' जाबसिनबाय थादों नाथाय फोरोंनो थाखाय टिचार गैया बे गासै सिस्टेमा एडुकेशननि जि सिस्टेम बे सिस्टेमखौनो दिनै इन्डिया बा भारत माने आसाम गभर्नमेन्टआ सोलायनांगौ अब्लासो जोङो बेवहाय क्वालिटि इडुकेसन जों प्रडाक्ट खालामनो हागोन जोङो नैबे टेक्न'लजि मुगाजों जों फेर मारिनो हागोन आरो दिनैबो जुदि फरायसानि थाखाय बिजाबनि थाखाय संग्राम जुदि खालामनो गोनां जायोब्ला मोनफ्रोमबो बिथिङावनो अथ'स' जाय बुस्थुखौ जों सोलोंनानै गियान मोनो बिनि सायावबो जुदि राजनिति गेलेयोब्ला बिनिफ्राय दुखुनांथावसिन बाथ्रा गैया आरो लोगोसे मा जोंनियाव मोनसे थासारि बे थासारिखौ लानानै जों बुंबाय थादों जोङो बुनसुआ जे जिखिनि BTCआव बा 2003आव माने MOS बा माने एकर्ड जालांबाय बे एकर्डआव जिखिनि क्लजफोर दोङो मावनो गोनां बेखौ थाबैनो मावनांगौ BTR जि एग्रिमेन्ट जाबाय बे एग्रिमेन्टआव जिखिनि दफा इडुकेसननि थाखाय भेन्सार स्कुल बा भेन्सार कलेजफोरखौ जिहेतु प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय बेवहाय मेम'रेन्डामाव बा बे पिस एकर्डआव लिरनाय दङ बे हिसाबै थाबैनो बेखौ खालामनांगौ बारा समस्याखौ मानो फिसिना लाखिदों
आसाम सरकारा फिसिना लाखिदों भारत सरकारा फिसिना लाखिदों जायनि जाहोनाव दिनै मा जादों बिटिसिआ जायनि जाहोनाव थोंजोङै कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखै थांनाय समाव जों नुदों जे माखासे कलेजफोरखौ सिनियर कलेजफोरखौ माने बिटिसिआल' माने मोनसे डिसकासननि गेजेरजों मोनसे आयेन पास खालामनानै माने मा होनना बुंगोन बे प्रभिन्सियेलाइज नङा टेम्परारि जे कलेजफोरखौ लानानै दोनदों दा दिनैसिमबो बियो फुल फ्लेजेड प्रभिन्सियेलाइज जायाखै दा बे हिसाबै दिनै ओरैबो जाया ओरैबो जाया दा ओंखायनो जों बुंदों सिनियरानो जा जुनियरानो जा स्कुलानो जा गासिबो प्रभिन्सियेलाइज जानांगौ जि समनिफ्राय माने लाथावना बे लानानै बाखि जिखिनि भेन्सारफोर दङ जुदि खालामनो हालाब्ला बेखौ थाबैनो एनाउन्स होनानै सेफायनांगौ दा ओंखायनो जों खावलायबाय जे माखासे जा प्रब्लेमफोर दङ बे प्रब्लेम इडुकेसननि मेनलि दिनै जोङो समस्याफोरखौ लानानै आरो लोगोसे मा बारंबार जों बुंबाय थादों जे कार्बि आंलं आरो डिमा हासावआव थानाय जायफोर बर'फोरनो स्टेटास माने एसटि स्टेटासखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनांगौ दा नोङो एमएसआव लिरना हरबाय बिटिसिआवबो लिरबाय बिटिआरआवबो लिरबाय जे कार्बि आंलंआव थानाय बा डिमा हासावआव थानाय जिखिनि बर'फोर दङ दा बिथांमोननो जों एसटि स्टेटासखौ होगोन होननानै जिहेथु माने एकर्डआव लिरनानै लाबोबाय दा इमप्लिमेन्टेसनखौ मानो खालामा प्रब्लेमा मा समस्याया मा जुदि इमान समस्यानो दङमोन एकर्डआव लिरनायनि मा जुक्ति थाखो जुदि एकर्डआवनो लिरखाबायबा एग्रिमेन्टखौनो जाखाबायबा एकर्डआनो जाखाबायब्ला बेखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरो मोनसे जोङो समस्या नुबाय थादों मा जे एनडिपिनि जि समस्या बेखौ फोजोबनांगौ जेराव जोङो गोजोन थासारि गायसननो होनानै दिनै गुबुन गुबुन अर्गेनाइजेसनफ्रा बुंबाय थादों जे जोंनियाव मोनसे गोजोन थासारिखौ जों सोरजिनो थाखाय जोङो बेवहाय मोजां थासारि सोरजिनानै जोंनि रायजो राजाखौ जौगाहोनो थाखाय जोङो मोनसे परिबेक मोनसे आबहावा नांगौ दा बे आबहावा नांगौब्ला जि समस्या जादों एनडिपिनि जि समस्याफोर हायना सानजा नन हायना सानजा एनाय नांनायानो जा जिखिनि समस्याफोर दङ बे थाबैनो फोजोबनांगौ दा मोनफ्रोमबो बिथिङाव समस्याल' बेनिखायनो जोङो बुङो नाथाय जों बुङोब्ला गुबुना आलदा सानो जों बुंदों बिनिखायनो बर'फोरा आरो सोमावसारफिननांगोन नामा जोंथ' सारफिननायखौसो नुदों सोमावसारफिननांगोन बिसाबा ओमफ्राय जना थानानै लाब गैया ओंखायनो आसाम सरकार भारत सरकारा जोंनि बर'नि जि समस्याफोर दङ इमिडियेट थाबैनो जोंनो सुफुंना होनांगौ नङाब्ला जोङो दिनै आं बुंदों जे बेयावहाय जोङो जखायसेल' जों ज' जादों बिनिख्रुइ जोङो 100 गुना जों ज' जानानै जोङो खुद्रिसारनो बा सोमावसारनो गोनां बायध्य जागोन जों नुनो मोन्दों दासान्दि सा आसामावहाय गोबां दैबाना जागासिनो दङ बे बेलायावहाय बन्स'निफ्राय मा बुंनो नागिरो दा जोङो बिनि बेलायाव जों बेखौनो बुंगोन जे आपार आसामाव जि दैबाना जादों दैबानाया जोङो दा नैबे बोसोराव जों बेवहाय जानाय नुदों आरो आगोलाव जोङो गोबां जायगायाव जों दैबाना जाबाय थानायखौ नुदों दा बिखेखय नै आसामाव जाबाय थानाय जि दैबानाफोर बा आसामाव जे मोनफ्रोमबो बोसोरावनो दैबाना जायो ओंखायनो आसामनि जि दैबाना बेखौ हादोरारि मोनसे जेंना होननानै फोसावनांगौ आरो बेखौ जोङो आसाम सरकार बा भारत सरकारखौ जों खावलायो थेंक इउ